आसामनि मुंदांखा आय' पर्टेल जनजागरन लाइभनि बानजायनायाव फेशन नभा नर्थ इस्ट 2022नि दिन्थिफुंनाय हाबाफारि। मानसिया नुनायाव समायना जानांगोन, समायना जानायजों लोगोसे गाननाय सि जोमजोंबो बांसिन समायनासिन खालामनो हाबावगोन। बेनिखायनो सा सानजा ओनसोलनि जायफोर जाथिनि समाजाव थानाय थाथ सालजों लुनाय रंगिना संगिना जिफोर दानाय लुनायजों बिसोरबादि सुबुङा बुहुमनि सुबुंफोरजों सिनायजायो। बिसोरबादि सुबुंखौ बुहुमाव सिनायथि होनायनि थांखिजों फैगौ 27 फेब्रुवारियाव गुवाहाटीनि डक्टर भबेन्द्रनाथ शइकिया भवनाव अडिसन लानाय जागोन। बे समावनो फेशन नभा नर्थ इस्ट 2022 खुंफुंनायनि सोमोन्दै गुवाहाटी प्रेस क्लाबाव मोनसे सावराय मेल खुंफुंनाय कमिटिनि मेनेजिं डाइरेक्टर, मुंदांखा मडेल एबा जनजागरन लाइभनि आफादगिरि आरो गाहाय सुजुगिरि प्रशान्त बर' आरो माखासे गोरों गोराफोरा बाहागो लानानै बुंथिना होयोदि, miss, mister, Mrs, master kid आरो ट्रान्सजेन्डार बे मोनबा केटागरियाव बाहागो लानो हागोन। लोगोसे अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। गोसो गुदुं सुबुंफोरा सोरबा बे बादायलायनायनि सोमोन्दै गोबां मिथिनो लुबैदोंब्ला होखानाय जानबुं नाम्बाराव मोजाङै मिथिना लानो हागोन। जानबुं नाम्बार 9101072415। একচুৱেলি জনজাগৰণ লাইভ আৰু শিল্পী পৃথিৱীৰ ফালৰ পৰা আমি এটা fashion Nova north east beauty পেজেণ্টছ আমি পাতিবলৈ গৈ আছোঁ। অহা 27 ফেব্ৰুৱাৰীত আমাৰ গুৱাহাটীৰ আৰোহণত হ'ব, ভৱেন্দ্ৰনাথ ভৱনত। গতিকে সকলোকে সোনকালে ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰিবলৈ আহ্বান জনাইছোঁ আৰু আমাৰ ইয়াতে ভোটিং ছিষ্টেম হ'ব। একচুৱেলি আমাৰ 10 তাৰিখৰ ভিতৰত আমি ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কমপ্লিট কৰিব লাগিব। সেইকাৰণে আমাৰ ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰিবৰ কাৰণে নাম্বাৰ এটা আপোনালোকক জনাই দিছোঁ, 908559085546 785। আকৌ এবাৰ কৈ দিছোঁ, 9085546785। এইটো নম্বৰতে আপোনালোকে হোৱাটছএপতো কোনোবা মেছেজ কৰিব পাৰিব আৰু ফোনতো কথাখিনি ক'ব পাৰিব আৰু আমাৰ গ্ৰুপ আছে, গ্ৰুপত আপোনালোকে এড হ'ব। আৰু প্ৰত্যেকৰে কণ্টেষ্টেণ্টবিলাকৰ আমাৰ পাঁচটা কেটেগৰীত কৰা হৈছে, মিষ্টাৰ, মিছ, মিছেছ, ট্ৰান্সজেণ্ডাৰ আৰু মাষ্টাৰ কিড। এই গোটেইখিনিকে আমাৰ অল আছাম ভিত্তিত কৰা হৈছে আৰু লগতে প্ৰাইজ মানি আমি দিম। গতিকে অতি সোনকালে আপোনালোকে ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰি লওক, সেইটোৱে আমি অনুৰোধ জনাইছোঁ। ধন্যবাদ। जागरण पोर्टल न्यूज़ चैनल के थ्रू एक फैशन शो क्या होने वाला है 27 फरवरी को। सो उसके लिए ऑनलाइन का रजिस्ट्रेशन भी हो रहा है और ऑफलाइन भी हो सकते हैं। उसके लिए आप लोग नंबर को নাম্বাৰটো কৈ দিয়া আছে। ओके, नंबर पहले बताया गया है, तो उस नंबर पे आप लोग कॉल कर सकते हैं या व्हाट्सएप भी कर सकते हैं और आप लोग हो सके तो जल्दी ऑनलाइन में और हो, ऑफलाइन में हो, रजिस्ट्रेशन कर लीजिए, because after 10 फरवरी हम लोग वोटिंग लाइन खोल देंगे और 27 मॉर्निंग 10 बजे तक ये वोटिंग लाइन रहेगा। उसके बाद ये ऑफ कर दिया होगा। तो हो सके तो आप लोग जल्दी रजिस्ट्रेशन कर लीजिए और ये शो ओनली असम का ही नहीं, नॉर्थ ईस्ट पीपल सब लोग ज्वाइन कर सकते हैं। ये नॉर्थ ईस्ट के ऊपर में क्या है ये शो कल्चरल और उसके बाद जो विनर्स होंगे, उन लोग नेशनल के लिए सिलेक्ट होंगे। हाँ, उसका मूल लक्ष्य है कि हम लोग का जो असम का हो, नॉर्थ ईस्ट का जो ट्रेडिशनल कल्चरल ड्रेस है, अभी तो सब लोग को तो पता नहीं है। जैसे हम लोग अगर बाहर में गया तो बहुत लोगों को असम कहाँ है पता नहीं, मणिपुर, मेघालय, नॉर्थ ईस्ट क्या है पता नहीं। उन लोग बोलते हैं चाइनीज़ हो, जापानीज़ हो, उन लोगों को पता ही नहीं चलता है। तो ये लक्ष्य है कि हम लोग चाइनीज़, जापानीज़ नहीं है, हम लोग इंडियन है, हम लोग नॉर्थ ईस्ट है और हम लोग का डांस कैसा है, फोक डांस, हम लोग का कल्चरल क्या है, उसके ऊपर ये शो आयोजन किया है हम लोग ने। तो यही मेन हम लोग का एम है शो का। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिटिउटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना banking, railway, SSC, insurance, defence, Assam police बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोरबादि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सौफैदों। बरपेटा र'ड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलआव बे टारगेट कचिं इनस्टिटिउटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेखार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिटिउटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिटिउटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय banking, railway, SSC, insurance, defence आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिटिउटआव मुं थिसन्नो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।